नार्जारी बिथाङा बिराद जाम्बा आरो बिराद लासिंसिं मानसि दिनैनि दिनाव हिजिरानि गुबै ओंथिया आसलथे रबिराम नार्जारिया गाव मोजाङै मिथिगौ खारन रबिराम नार्जारिया दिनैहालागै जुलि लानो हायाखै। नार्जारी बिथाङा बिराद जाम्बा आरो बिराद लासिंसिं मानसि दिनैनि दिनाव हिजिरानि गुबै ओंथिया आसलथे रबिराम नार्जारिया गाव मोजाङै मिथिगौ खारन रबिराम नार्जारिया दिनैहालागै जुलि लानो हायाखै। बिनि ओंथिखौ जोङो बुंनो थाङोबा बिथाङा सासे हिजिरा होननानै बुंजागोन आरो जेरोखोमनि जोंनि खुंथायनि सायाव बिथाङा सोंखारिदों बिथांखौ आं बुंनो लुगैयो जे जोङो गोलाव समाय जि मोनसे जोंनियाव थासारि मोनसे दंमोन बे थासारिखौ फोजोबनानै मोनसे सुदेम थासारि जों बेयाव बानायदों आरो बे सुदेम थासारिजोंनो लोगोसे दिनै जोङो गोबां रोखोमनि खामानि मावबोगासिनो दं आरो मावलांगोन। आरो दासान्दि जि सिटुएसन जोंनि हालामाव सोलिगासिनो दङ माने मोनसे जै जै मै मै मोनसे परिबेस बे परिबेसाबो जोंनिनो सरकारनि उनाव जानाय। गतिके रबिराम नार्जारिखौ आं बिथांखौ डाइरेक्टैनो बुंनो सानगोन जे मोनसे समाव जि रोखोमनि बर' जाथिखौ खावनै खालामनानै बिथाङा गोबां मानसिखौ माने अलखदाव खोलैनानै गोबां मानसिनि जिउ खहा खालामबोबाय बे बारावबो जाहाथे बिभिन्न खोथाखौ बुंनानै माने उल्था फाल्था खोथाफोरखौ बुंनानै जाहाथे गाव बेफोरबायदि थासारियाव जाहाथे गोजानाव थायो आं बेखौ बिथांखौ खावलायो आरोखि। नंखाय बाथ्रा खारन इउपिपिएल सरकाराव गासैनोबो समान मोनथाय होगोन होनना रादाय होनानै सरकाराव फैदों गोजोन सान्थिनि मोनसे रादाय होनानै सरकाराव फैदों आरो जोंनि मेन मन्त्रआनो जाहैबाय गोजोन सान्थि। बिटिआर एकर्डआबो सान्थिनि थाखायनो जादों आरो जोंनि गुबै खामानियाबो सान्थि लाबोनाय आरो दिनै सार'फाले सान्थि आरो बे बेलायाव जों सोरखौबा बिपिएफ सोरखौबा जिएसपि सोरखौबा बिजेपि बा अन्य पार्टिनि खोथा बुंनानै बेवहाय जब कार्ड बा बिभिन्न खामानिफोरावखौ बन्सित खालामनाय जानाय नङा। बे खोथाया एकदम नंखाय। बे खोथाखौ आं नोंथांमोननो बुंनो हायो आरोखि। जोङो फैगौ समाव गासिबखौबो अननाय होनायजों लोगोसे इडुकेसन सेक्टराव बांसिननिफ्राय बांसिन खामानि मावनो थाखाय जों बोलो होदों खारन थांनाय 17 बोसोर समसिम हाग्रामा महिलारिनि दैदेननाय समाव इडुकेसननि जि सेक्टर बे सेक्टरखौ बिथांमोना गारनानै दोनदोंमोन। इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट साननैसो जुदियो स्ल' जायोबाबो इन्टारनेट डेभेलपमेन्टनि सायाव जों खामानि मावगोन होननानै जों रायजोफोरखौ रादाय होबोखादोंमोन आरो बे लेखायैनो दिनै जिखिनि माने लेप्स दङ गभर्नमेन्ट सालायनायाव बा रायजो खुंनायाव जिखिनि लेप्स दङ सोलोंथाइनि खेथ्रआव समाजखान्थि राजखान्थि जेरावबो मथथे जिखिनि इन्टारनेल खामानि दङ बेखिनि खामानियाव जों बांसिन फकास होदों आरो दिनै जों बिराद साक्सेस दिनै बिटिसिआव खुब पिस आरो बिराद सान्थि दिनै मोनसे रायजो खुंगासिनो दङ बयहाबो गोजोननाय दङ। बे खोथाखौ जोङो मानिनानै सोलिदों आरो बेबायदि मथ'जोंनो जों खामानि मावलांबाय थागोन आरोखि। रबिराम बिथाङा माने फ्रास्ट्रेसन मानसि आं एसे आगोलावसो बुंखायो बिथाङा सासे डाइरेक्टनो बुंनो थाङोबा हिजिरा खारन बिथाङा गावनो हिजिरा जे सरकारखौ हिजिरा होननाय बुंनायाव बिथाङा मा रोखोमनि साननानै बुंदों बुजिया खारन बिथाङा जुलि लानो हायै सासे सुबुं बे बाथ्राखौ सासे आइजो सुबुङा मोजाङै बुजिखायो। बेखायनो सासे हिजिरानि खोथाखौ लानानै जों बुहुत बुंनांगौ साना जोङो बयखौबो ज' जाजाय लानानैनो फैगौ समाव मोनसे गोजोन मोनसे सान्थि परिबेसआव थानाय बिटिआर मोनसे जों बानायगोन आरो जों बानायनानै जोंनि हालामाव जोंनि हालामखौ बुहुम बिखायावनो जासे सिनाय बिनि मोनसे नेरसोन गालांगोन आरोखि। प्रमद बर' बिथांखौ फल्स नंखाय फोसावनानै बिथांमोना राजनिति खालामनो नागिरगासिनो दङ आरो बे साभाबिक खोथा बिथांमोना माने बैथा गैयि नाव सलायगासिनो दङ माने जेरावनोखि बैथायानो गैया खिन्थु बिथांमोना बै दैमानिफ्राय बै पारसिम थांनो थाखाय जुजिबोगासिनो दङ। हान्थु खरायनानै बिथांमोना गावनि थासारिखौ देखायनो थाखाय जुजिगासिनो दङ आरो जोंनिनो प्रमद बर' बिथांनि अननायाव दिनै बिथांमोना मोनसे मोजां परिबेसाव दिनै राजनिति खालामनो थाखाय खाबु मोनदों आरो जोङो गणतन्त्र देशखौ सनमान होनानै बिथांमोनखौ खाबु होदों आरो जायफोर खोथाखौ बिथांमोना बुंगासिनो दङ फैगौ 25 बोसोरालागै आरो बे हालामाव बिपिएफ होननाय मोनसे राजखान्थि दोलो थाया। बे खोथाखौ आगोलावबो बार बुंबोदों दिनैबो बुंगोन जे फैगौ 25 बोसोरालागै बिपिएफ होननाय दोलोआ बे बुहुम बिखानिफ्रायनो गोमालांगोन होननानै जोङो आं स्पेसियेलि आंनिफ्राय रोखायै बुंनो हागौ आरोखि।